खालामो आबाद मावनायाव आरो जों हायानो मेनथ'। बेदा बेदा साइकेल गैयैफ्रा जाय जाय गारि गैया साइकेल गैया काराव गाखोफैदो। बेदा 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 गारि गैयैफ्रा बे थालिरखौ दाखालि आं माने गायदोंसो नुदोंमोन माने दाखालि हाबायाव गायनायसो नुदोंमोन आं दा गायनाय नङा बे माने एकदम सिगांनिफ्राय दंखायोमोन आरो थालिरानो जाहाजि थालिर रोदा जावखुना लाबोखानाय खोमा सार दिनैनि प्रग्रामा एसे फोरमायगोन नामा? दिनैनि प्रग्रामा जाबाय हा संरैखानि सायाव सयल हेल्थ मेनेजमेन्टनि सायाव। आदसा दा जोङो हाखौ माबोरै संरैखा खालामो आबाद मावनायाव आरो जोङो हायानो मेनथ' मेन आबाद दिहुनथायनि माबायानो फुंखायानो जाबाय हा नालाय दा जोङो हाखौ बोरैबा मोजाङै मेनेज खालामनो हायो बिनि सायाव एसे फोरमायगोन आं बेखिनियानो। साबायखर थाबाय गोजोन्थों। बेखौ सोलायगोन बेयाव थारिख सोलायनांगौ ओमफ्राय जिपि सोलायनांगौ जायगा बिथोन होनाय बायदियै सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि मिरु सरकारनि जा सयल हेल्थ मेनेजमेन्टनि सायाव जोंखौ बिथोन हरनाय बायदि जोङो नोंथांमोननि सिगाङाव अबगत फंनैसो एडभाइजारि होनो होननानै जथुमनो जोङो थिरांथा लानाय जादोंमोन। थिग बेबायदिनो आं दिनै फैयै फैयै दाब दाब गामियाव लाबो नोंथांमोननि ओनसोलाव दा मोनफैबाय। खोब खाफाल गोनां होनना सानना लानांगोन जों बेबायदि माबाखौ सुबिदाखौ जोङो मोनबाय थाया खाबुखौ। दा बिनिनो जोंनो माखासे माबा हरदों बिथोन हरदों। जोङो सयल होनना बुङोबाथ' जों हाखौ होनना मिथियो नङा होनबा? जों दा आबादखौ अबाव मावो? जों आबादखौ हायावसो मावो। दा बेखौनो जोङो माबोरै मेनेज खालामगोन? दा हानि अननांगौ नङा होनबा? थिग बेबायदिनो जों थांना थानोब्ला जोङो आबाद मावनांगोन। आबादखौसो जानानै जों थांना थायो। दा जों आबादखौ जानानै थांना थायोब्ला जों आबादावबो जायो बेखौ मिथिग्रोनांगोन नङा होनबा? जों हायाव जायो नालाय जों हाखौ जों माबोरै संरैखा खालामगोन बिनि सायाव जोङो माबा खालामनांगोन आरो। दा थिग बेबायदिनो हाखौ जोङो संरैखा खालामनो थाखाय भारत सरकारा मा खालामदों सयल हेल्थ कार्ड होननाय मोनसे स्किम दिहुनदोंमोन। बे स्किमनि मथै नोंथांमोननि हाखौ फरिखा खालामनानै नोंथांमोननि हायाव नाइट्रजेना बेसेबां दं, फस्फरासआ बेसेबां दं, बरन दंना गैया नोंथांनि हायाव बेफोरखौ गासैखौबो फरिखा खालामनानै नोंथांमोननो सार्टिफिकेट होनाय जायोमोन। थिग बेबायदिनो साननैसो सिगाङाव 6 दान बा 7 दानसो सिगाङाव सानैसो मानसि फैनानै नोंथांमोननि ओनसोलावबो हा लांदों जानांगौ। फैदोंमोन ना? गोसोआव दंना गैया? दा बिथांमोना फैनानै नोंथांमोननिफ्राय हाखौ लाना थांबाय फरिखा खालामनो होना बिथांमोना नोंथांमोननो सार्टिफिकेट फोरमान बिलाइ होना गालांनांगौमोन आरो जे नोंथांमोना जे हाखौ टेस्ट खालामनो हरदों होननानै। बेखौथ' मोनाखैदां? मोनाखै। नैबे लेखायाव माखासे लिरनाय दं बिथांमोना माबायदि कालेक्सन खालामदोंमोन खालामाखै। बिराद गोग्गाथाव आरो जों जे बर' माहारियाव जोनोम मोनदों नङा होनबा? दा जोङो बै गोदोनि जा जोंनि जानाय लोंनाय हारिमु बेफोर गासैखौबो बोखांनानै जोङो मा सोलिनो गोनां होननानै जों दा सानखाङो आरो। ओंखायनो दा गुबुनफ्राबो सोलोंगासिनो। जोंनि जानाय खायद'खौथ' सब गुबुनफ्रासो लांजोब्बाय। साम'खौ जायो होननानै जोंखौ मुगैयोमोन। दा बिसोरसो जाग्रा जाबाय।
नङा होनबा दा जोंनिया जाबावला मुगैबावो साम'ला दा 20 थाखा केजि होनबा जोंनिया जाबावलासो फानलायबावो मुगैयो हाय साम'खौनो जायो नामा होनना बुङो नङा होनबा नैफोर आरो हारसाफ्रा मा होनो दाना ओइ साम'थ' केलै लागे होनना सोंबा बेथ' सुकुर दावाय सुकुर दावाय होनबा बिसोरसो मिथिबावोबा औ जोंनि मानसिया मिथिया बिसोरसो मिथियो औ फैना माने बेखौनो नै सयल हेल्थनि सायाव एसे होनबा बेखिनियानो बांद्राय गोलाव खालामला नोंथांमोनाबो मेंबाय फुङावनो फैदों नङा होनबा जाया लोङा फैनाय सिबिसालियाव जिखुनु बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोनखौ लोगो मोनबाय बे फंनैसो खोथाखौनो नोंथांमोनजों सावरायबाय जाहाथे नोंथांमोनाबो गोसोआव लानानै एसे आग्रही जायो आरो जिउ खांनायाव जाहाथे जेबो जोंनि खहा जाया बा इयुन जोलैयाबो जेबो एफेक्ट जाया बेखौ नोजोर बोनानै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय जय जगन्नाथ